जुमि सिखारबाय ना जुमि ओ जुमि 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 सिखारबाय ना जुमि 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 सिखाराखै मानो नोङो जुमि आयै अबार खालामो नोङो सानसेजोंबो उन्दुनो होआ दाउ बिमा बायदि केव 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 जोबोद गाज्रि नों आयै हर आं खानानै No, होनि thanks. आं दा गिदिर जाबाय दा आं हारसिङैनो खाना लानो गोरों जाबाय दोन मोजाङै थां दे आं न'आव ओंखाम ओंख्रि संजोबखानानै दोनबाय नों फैनानै गुदुं खालामनानै जा आं खामानियाव थांनोसै दे मोजाङै थां मा सानफ्रोमबो लेटहै फैयो नोंलाय सरि आब' थां माम्बार साहाया फुदुंहै थां औ दे जागोन दे सफैबाय आंनि सनाया आयै आंनो मबाइल नांगौ मबाइल थोद नोंहा दानो मबाइल लानायनि बैसो जायाखैथ' बैसोनि लोगोआवलाय मा खोथा आंनि गासै लोगोफोरनि बिमा बिफानाव मबाइल दंजोबो आंनि लोगोफोरा मबाइलनि गासै बुस्थुखौनो रोंजोबगो आरो आंखौ बिसोरो जेबो रोङा होनना मिनियो बायगोनथ' नों जेबो सिन्था खालामनो नाङा जोंबो मबाइल गिदिर बायगोन नों जेब्ला मेट्रिक आनजादखौ फार्स्ट डिभिजनाव पास खालामनो हागोन अब्ला आं नोंनि थाखाय मोनसे गिदिर मबाइल बायगोन थै नोंनियाव जेबो बिना लाबानो गैया दिनै आंना पापा थानायनिबा पापाया आंनो मबाइल गोदान बायना होगौमोन इसोरा आंनि पापाखौ गालांनानै खौसो लांनांगौमोन
आरो भाजि बा जेबो ओंख्रि गैलिया नामा आयै? ओहो फिसा, दिनै न'आव जेबोआनो गैयामोन, दालिल'सोमोन। खालि दालिल' जाहोबाय थायो नों आंखौ। मालायफोराबा सानफ्रोमबो दाउजों अमाजों जायो। आरो नों दानसेयाव सानसेबा बेदर लाबोबाङा। दिनै सानसेखौल' दालि गोजाजोंनो जादो फिसा। गाबोन आं नोंनि थाखाय अमा बेदर लाबोगोन दे। नाङा आंनो। नोंनि दिनै लाबोगोन गाबोन लाबोगोन होननायखौ आं मिथिखागौ। जाया आं नोंनि दालि संनायखौ। नोंनो जानो ला। जुमि, नों आंनि मालिकमोननि गोजौ न'आव गाखोनो लुबैयो होनना बुंबाय थायोमोन ना? थौ, नोंखौबो आं दिनै बिस्रानाव लांफागोन। दिनैथ' सानडेखा, नोंना स्कुलबो गैखाया। थांगोन ना जुमिया? थांगोन ना? सफैबाय, थां साहा फुदुंहैथां। थां जुमि फिसा, नों बेवहाय दलदै जिरायना थाथ'दे, आं साहा फुदुंहैनि। मा जाखो? रोमै! हो? आब', आंनि आखाइनिफ्राय कापा गोलैना बायफ्लांबाय। एफा मोजां कापखौ सेफायबाय नों? मोनथिगौ नों 500 रांनि कापमोन बे। आंनि फेभारिट कापमोन बे। नोंनि दानसेनि सेलारिनिफ्राय 500 रां दानसिगोन आं। दा नों 2500ल' मोनसिगोन बे दानसेयाव। थां फिसा, नों जिरायथों। मा जाखो आब'? रोमै, आंनि फना बोरो? फन? बेखौथ' आं मिथिया। आब' नोंनि रुमावनो दं खोमा। आं आंनि रुमाव नागिरजोब्बाय, जेरावबो गैया माथो। आयै, नोंनि मबाइलखौ बिनि फिसाजोआनो खावदों। आं दहाय बेखौ नोंनि रुमाव हाबनाय नुदोंमोन। नङा, आंनि फिसाया बेफोरबायदि गाज्रि खामानि माब्लाबाबो मावनो हाया। 1 मिनिट, नों आंनि फनखौ खावदों नामा? मा जाखो? एन्सार मी। आब', आंनि फिसानि सायाव दा होसिख्रावसै। आंनि फिसाया सिखाव नङा। जों गोरिब जानो हागौ, नाथाय सिखाव नङा। आं
आंहा आंनि फिसानि सायाव फोथायनाय दं आंनि फिसाया बिदि गाज्रि खामानि माब्लाबा मावनो हाया अके नोंनि फिसाया सिखाव नङाना देन आं नोंसोरनि मनाखौ चेक खालामना नायगोन मबाइलखौ मोनाब्लाथ' मोजां आरो मोनबोला आं बेखौ नागारखाया आयै आंनो मबाइल नांगौ मा बे नोंनि फिसाया सिखाव नङा होनना दाबो बुंगोन नामा नों नङा आब' आंनि फिसाया सिखाव नङा नोंनि मबाइलखौ आंसो खावदोंमोन औ आब' सिखावा आंनि फिसाया नङा आंसो आंखौ निमाहा होदो आब' नों जा साजा होनो गोसो आंनो होदो आंखौ निमाहा होदो आब' निमाहा सासे सिखाव जाना गेदेर गेदेर डायलग मारिदोंमोन ओंखारलां सानैबो बे न'निफ्राय आरो बे न'आव माब्लाबाबो दाफैसै साला ननसेन्सफोर गेट आउट नोंनि मबाइलखौ आंसो खावदोंमोन I'm sorry. Ayy, आंखौ निमाहा होदो आयै आं दिननिफ्राय बिदि माब्लाबाबो गाज्रि खामानि मावलिया आयै आंनो गोदान गाननाय जोमनाय नांलिया आं दालि गोजाजोंब्लाबो ओंखाम जागोन आंनो मबाइलबो नांलिया आयै आंनो नोंखौल' नांगौ नोङो आंनि गासैबो आयै आंखौ निमाहा होदो आयै आं दिननिफ्राय गुड गार्ल जागोन आयै दे फाग्लि जाबाय दे इयुनाव आरो बिदि गाज्रि खामानि दा मावसै आं नोंखौ दिनैनि थाखाय निमाहा होबाय दे जाबाय दे दा गाबसै